जाहैबाय नै लोमनो सोलिबाय गाइस नै खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायनानै लानो थाबाय थ' गाइसमोन अखायानो अखा नै अखाजों ओरै लोमजोब्बाय आरोना दुब्लिया नै एसेबांद्राय जाया जानाया जोंनावहाय सानब्रै सानबायानो जाबाय खोमा अखा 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 खस्थ' मोनो नङा होमबा लोगोफोर हाग्रा दांग्राफ्राबो सानफासेफ्रा रोगाना जाग्राफोरनि थाखाय नोगोद जारला जासिगोन आरोना हाजिरा मावनानै जाग्राफोरनि थाखाय नोगोद माबा जासिगोन आरोना जारला जासिगोन माइयाबो दाबो गायजाजोबा माया एबा खोथिया खुबैजोबाखै जोंनावहाय माखासे दासो खुबैहांदों आरोना जारला जानोसै ना अखायानो अखा थ' लोगोफोर नोंसिनिथिं मा रोखोम कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै खोन्थाहरदो ओरैजाबो लोमजोबद्राय जोंनावहाय एसे गोजौ नालाय ओरैजाय नै दुब्लियाव दं आरोना ओरैहाय दै जोबो आरोना बियो ओरै एवगासिनो बेसे गोबाव हाबावगोनथाय